बिफा फरायसालियाव सानफ्रामबो हिनजाव मानसिया साइकेल सालायनानै गथ'खौ दोनलांबाय थानांगौ नामा? माथो खालामबावनो बिमा उफायानो गैथाराबा। मालाय फिसाइफोरा बिसिनो स्कुटि बायनानै होनो हादों, नोंहा मा होनो हादों आंनो? खामानि मावा खालि मबाइल बेजों टाइम खाथायबाय थादो नोङो। बिमा, नों मानो सामफ्रामबो आंजों नांलायबाय थायो? आं लोगोफोरनावसो फन हरनो नागिरदों ना। लोगोफोरनाव फन हरनो ना सोरबा हिनजावनाव फन हरनो नोंलाय? बिदिजों टाइम खाथायबाय थाग्रा। बिमा, नों सामफ्रामबो मानो सन्देहल' खालामबाय थायो? ओइ रथ'लाय, नों मिजिंनि हिनजाव नङा होनलाय? औ। नोंनाबो फिसालाया बे खासिबारि एल.पि. स्कुलावनो फरायोना? आंनाबो फिसाजोआ बे खासिबारि एल.पि. स्कुलावनो फरायो। नों नोंनि कन्टेक्ट नाम्बारखौ हरनो हागोन ना? औ हागोन। दे खिथादो बिदिबालाय। 7638002797। दे बिदिबा थाथ'दो, मालाबा मोजां रायज्लायनोसै। आंहा दाबसे जायगायाव थांनो। औ दे। हाब दिनै दखानाव थांनाया मा एफा गोबाव जाबोखो दा? सोरां बारां थाब फैनांगौलै दखानाव थांनाया। नों आंनो मालाबा गारि बायनानै होनो हानायखाय? हाब बिमा, आं साख्रि मावा गारा माजों गारि बायना होनो हानांगौ? होनबा नों मानो बिदि बुंबाय थायो नों आंखौ? सिमांनावसो फन हरनोसैलां। हेलौ, सोरमोनलाय? आइया माथो बेसे हमदोंलाय? खनसे हरबावनो। हेलौ, सोरखौ नांगौमोन? सिमां गैया नामा? बे गैया, खामानियावसो थांदों। मानोबा नांगौमोन? नों सोरमोनलाय? मा लायखो बे हौवाया? फैथोंल' बे न'आव। फैथों बे बिमानि फिसाया, दिनैबा हले गवा बे आंजों।
बिमा दिनै गथ'खौ टिउसन दोनलांसै नामा नों? सोरखौ बिमा होनदों? फुंनिफ्रायनो सानसे जाबाय नों बिसिया फन हरनाया। बिमा नों बांद्राय जाबाय। बुंबाबो लाया गुन्दाया। बिमा नों आंनि गोसोखौ हेर बेथेर खालामजोब्बाय। फाग्ला हौवाया दंखल गंसेखौनो बायनानै होनो हाया, हरना होनो हाया। सफैबाय बिमा? नोङो बिसिजों मिन्थियाखै सानदों आंखौ। नोङो मा न' सिङाव? आंहा दिल्लीयाव थांनांगौ सप्तासेनि थाखाय खामानिनि थाखाय बेनिखायनो लोगोफोरनाव फन हरदों आं। र' फन हरनाय नायसां। हेलौ सुनुश्री आं नोंखौ मानोबा सानसे गोसोखाङाबाथाय थानो हायै बायदि जाबाय। आंबो नोंजों सानसे रायज्लायबानो थानो सुखुला। थ'ना गाबोन खारखोमा लांदिनि। जागोन सुनुश्री बिदिबा गाबोन लावरिपारानि लामायाव लोगो हमलायनोसै। नोंनाव थाब फै दे होनबा बिदिबा दोनथ'नोसै दे। मा मावदों बेलाय? फनखौनो हमा मा दासिम सफैया बेलाय? गोदाव सोरावसो मोनबायलां। हेलौ हेलौ नों अबेसिम मोनफैखो? माथो दासिमबो सफैया? नै मोनथारसै, बारा गोबाव गैला, थाथ' बावनो। मा एफा गोबाव जाया? देलायनायावनो गोबाव जाबाय। थ'र' थांसै थ', दा गारिखौबो मोननाय नङा नङाबा। थाब थांदिनि नङाबा सोलाबनो बादि जागोन। बिसोर दोनखालांनोसैलै गामिनि मानसिफोर खिथानांगौ जाबाय आङो। नै माथो मादैया सिलासो सिबगासिनो। औ आदै। फैफेरा मा आथिं लाबोखो आदै दिनै? मादैया खोनायाखै नामा? मा बाथ्रा? बाथाबारिनि मिजिंनि हिनजावजों
नोंसिनि आदैजों दोनखालांबायनो। ए बिदिसो जाबाय मानसियाथ' दिल्लीयाव थांनो होननानैसो थांदोंमोन आं मिथिथाराखैनो बिदिथ' जाथ'थारामोन मारै बिदि जाखो बे मारै फेसबुक मिडियायाव होनो मिडिया लेंहरनांसिगोन नङाबा गोबाव खालामथारसिगोन बिसोरो थाब लेंहरनांसिगौ बिदिनो खालामथारनांसिगोन उफाय गैला दे बिदिबा थाथ'दो मादै आं थांनोसै औ दे आदै दा दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट गुरुबासायाव आं बेयाव मानो फैनाय जादों सोंना लाग्रोनो आसा मादै नोंसिनि आदैया जे हिन्जाव लाना खारबाय बे नंखायना सैथो हिन्जाव लानानै खारदों बाथाबारिनि मिजिंनि हिन्जावखौ लानानै खारदोंनो आरो बिदि होननाय खोनादों आंबो आदैया जे फैफिनबायोबा नों गनायनानै लाखिनो ना लाखिना आंथ' गनायगोन गाव फैफिनबा आंहा फिसाफ्राबो दङ स्कुलाव लांलाय लाबोलाय बिराद खस्थ' बिराद दुखु जाखाजों गावखौ फैफिनजानो लुगैयो आरो आङो ओंखायनो फैफिनदो फिसायानो गोसोखांनानै गाबबाय थायो न'आव थाब फैफिनथारदो नोङो नायनानै बुजिखाबाय जानांगौ भिडिअ नायगिरि नोंथांमोन नैबे आदैनि सावगारिखौ बबेबाफोर नुसनबायोबा बे आदैनि सावगारिखौ बबावबाफोर नुसनबायोब्ला नैबे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामहर